बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ कर'नाजों जुजिनो थाखाय चीनआ होगोन भारतखौ मदद। भारत हादरनि हेंथायै गोदान सोलो दिहुनगिरि चीन हादरा भारतखौ हेफाजाब होनो सिगांबोदों। चीनआ बुंदों दि दासान्दि कर'नानि साग्लोबसारनाय महामारिनि गोब्राब समाव भारतखौ मोनफ्रोमबो थासारियावनो हेफाजाब होनो थाखाय साखाफारा। गोदान दिल्लीनिफ्राय सिखारनाय सोंथिनि फिननायाव चीन हादरनि बुंथिगिरि वां वेनबिनआ बुंदों दि कभिड-19 साग्लोबसारनाय महामारिया सुबुं माहारिनिनो सुथुर, जायजों जुजिनो थाखाय मुलुगनि दरफ्रोमबो हादरफोरानो खौसेयै आरो गावजों गाव हेफाजाब होलायनांगौनि गोनांथि दं। बियो बुंबावो दि बे गोब्राब समाव जों भारतखौ हेफाजाब होनो थाखाय साखाफारा जानानै दं। नैथियाव दङ कर'नानि गिख्रंथाव थासारिनि समावनो सोमोनांथाव जाथाय। हादरनाङै कर'ना बेरामनि नैथि खोलोब गोसारनाया गिख्रंथाव महर लानाय समावनो मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। सनितपुर जिल्लानि सारितपुर 30 बिसोना गोनां सरकारि देहा फाहामसालियाव जादों मोनसे सोमोनांथाव जाथाय। सारितपुरनि बे 30 बिसोना गोनां देहा फाहामसालियाव जेबो टेस्ट खालामालाबानो 100 रां लानानै हरदों कर'नानि नेगेटिभ रिपर्ट। मख'नो गोनांदि सारितपुरनि बे देहा फाहामसालियाव कर'नानि रिपिड एन्टिजेन टेस्ट सोलिबाय थादों। बेबादि समावनो रां होनानै कर'नानि नेगेटिभ रिपर्ट लानायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा होगो दोगो जानायनि खौरां मोन्दों। थामथियाव दङ बक्सार अंकुसिता बर'आ गावनि मोजां मोननाय सेंग्राजों जुलि जाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मेघाजरनि गावनि थागिबि मुंदांखा इन्टारनेशनेल बक्सार अंकुसिता बर'आ गावनि कच एबा मोजां मोननाय असमिया सेंग्रा त्रिदिप बराजों जुलि जाबाय। अंकुसिता बिथाङा गावनि बक्सिं गेलेनायजों बर' हारिखौ मुलुगाव मिथिहोनाय बर' आइजोफोरनि बोलोखौ दिन्थिनो हानाय हाथरखि। मख'नो गोनांदि अंकुसिता बर' बिथाङा 2017 मायथाइयाव AIBA वुमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। लोगोसे 30 किल' इन्डिया युथ गेम्स आरो नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2018 आव सनानि मेडेल देरहानो हानानै दुलाराय बर' हारिखौ गोग्गाहोखांबाय। ब्रैथियाव दङ 30 एप्रिलनि उनाव आसामाव फिन लकडाउन जानो हागौ। हादरनाङै कर'ना भाइरासनि गोसारनाया गिख्रंथाव महर लानायजों लोगोसे आसामावबो बांनो हमदों। बेखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मैया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि थासारिया मोजाङाव फैयाब्ला फैगौ 30 एप्रिलनि उनाव आसामाव फिन लकडाउन होनाय जागोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।